हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय चैनल नोंथांमोनाथ' बाङाय भिडिअखौ नायनानैबो हमनो हाबाय जानो हागौ आंनि लास्ट भिडिअखौ नायदोंबा नोंथांमोना मिथिदों जानो हागौ नायदो दिनैनि भिडिअआ मानि बिखय आंहाबो माने एकदम देहा थिग गैया मैया बहुत लोमजाबाय आङो ओमफ्राय दिनैथ' फुंनिफ्रायनो एकदम माने गगा स्टार्ट जादों दा नै बिसोरखो लांसिगोन दिनै माने GNRC आवहा गुवाहाटी हम आइसोलेशनाव थाबाय थादोंमोन सानथाम थाबाय बिसोरो बाट बारा जालांनायखाय दा दिनै लाना थांसिगोन बेबायदि फिसालाहा खम बाट आंकोलदों आन्टिदोंहा बहुत माने बारायानो जादों बेबायदि हां लानायाव खस्थ' जादों सानैबो स' बिनि थाखाय दायो माने लांसिगोन बिसोरखौ आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोनाबो माने एकदम इजियाव लानांला माने हसायैनो दोंमारो बेमारा जामारदों ओमफ्राय बहुत मानसियानो सानो माने ओरैनो पजिटिभ ओंखारो होननानैहा ओंखारो जानोबो हागौ खायसे माने नर्मेल गगा मोननाय गुजुनाय बेबो ओंखारो होनना बुंदों दा बिसोरबो माने बेखौनो साननानै गगा मोनबाय थानायखाय माने बिसोरबो बिदिनो सानदोंमोन जे बारा इदि माने सिरियास नङा होननानै बाट बहुत दिन जाबायमोन गगा मोननाया बे आंकोलाबो बिराद दिन जाबायानोमोन जोंनो नुबाय थाखादों हप्तासेसो बारबायमोन बाङाय माय हामबायमोन खिन्थु गगा मोननाया बाट हामबाबो नै दायो आरो माने बारासो जाफिनबाय बिसोरो माने न'आवनो थानानै हम आइसोलेशनावनो बेबायदि थानानै हामगोन सानदोंमोन बाट हामासै स' बेनि थाखायनो दिनै बिदि लांनो गोनां जाबाय बेबायदि अबस्था स' नोंथांमोनाबो बाङाय हाबधानै थादो गिनानै थादो आंथ' माने बिसोरखौ नुनानै बिराद माने दायो गिनाय मोनबाय आरो ओरैबायदि लोमजाबायबो ना आङो ओंखायनो आरो दायो ओमफ्राय देहाबो एकदम थिग मोनाखै दुरबल मोनबाय थादों मेगनफोर आलुदों बेबायदि अबस्था ओमफ्राय जाहा नै गाइखेरानो गाइखेर जाबाय जोंनि बे नांजाबनाय बिस्राबो माने फिसाला उन्दै थानायखाय बिसोरो न'आव थांबाय बिस्रानिबो गाइखेर होफैनायमोन दिनै बिसोरबो बुंलांस्लाबनो हायासै आरो बे आंकोल आन्टि लाहानिबो गाइखेर जाहानावनो ज' जाजोब्बाय हाय लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय माबायदि परिस्थिति जादों आरो लाना थांबाय पेशेन्टखौ ओमफ्राय मा होनो आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोनखो जे नोंथांमोनाबो माय सिरियास लादो माने बेमारा हसायनो माने दोंमारो जामारदों आरो बहुदथ' दैलि टिभियाव नुखादों बेसां माबायदि अक्सिजेन मोनैनि थाखाय बेसां मानसिया दिनै माने जिउ गोमानो गोनां जादों स' आं बेखौनो बुंनो थाङो नोंथांमोनाबो बाङाय सिरियास लादो माने आङो खैजोनमान मानसिफोरखो आङो माने बे जोंहा जे मालिक आंकोल आन्टिया बेबायदि बेमार जादों बिदि पजिटिभ ओंखारदों साथामबो होननानैहा आङो खैजोनमान मानसिदोंहा माने खिथानायमोन डिसकास खालामनायमोन बाट बहुत मानसियानो सिरियास लाया मा बुङो ओरैनोसो ओंखारो बेफोरो ओरैनोसो मिसासो स' माने दायो जुदि मिसामोनबा ओरैनो माने जुदि मिसाबा मानसिफ्रा मानो दैलि लाख मानसि हाजार मानसि मानो दैलि पजिटिभ मोनदों दैलि थैदों बेखौबोथ' साननो गोनां खुरां ना जोंहाबो बे मालिक लाहा सानदोंमोन जे बिदि एसां सिरियास बिसोरबो लायाखैमोन साननै बिसोरो न'आवनो थाबाय न'आवनो गावसोरनो ट्रिटमेन्ट लाबाय थाबाय ओमफ्राय साननैनि उनावहा ट्रिटमेन्ट लाबाबो हामासै माने बारासो जालांबाय ओमफ्राय फिसाला गोदोरा थायो गुवाहाटीयाव GNRC आव डक्टर ओमफ्राय दा बेखौ लिंहरनानै बिथांमोना फिसालायाबो थाफायबाय हरसे ओमफ्राय फिसालाया नायबाय थाबाय बिदिनो ट्रिटमेन्ट होबाय थाबाय होमबाबो हामासै दा उपाय गैयि दिनै फुङाव गुवाहाटीनिफ्राय एम्बुलेन्स बिहरनानैहा लांनो गोनां जाबाय आरो दा लाना थांबाय बिसोरखौ ओमफ्राय आंबो माने एकदम देहा थिग गैया मैया सानसे लोमजाबाय आङो बिराद माने आंहाबो टेम्पारेचारा 106 जानायमोन जाहा हौवायाथ' माने बिराद गिबायमोन एकदम टेनसन जाबाय बे हारसिं बिथिं रावबो गैखाया जों सानैल' ओमफ्राय बेबायदिनो जाहा न'आवनो थार्मोमिटारबो जों बायनानै दोनखायो माने जानि हुनि लोमजाबाय थायोना ओमफ्राय मेडिसिनफोराथ' बिदि थाखायो स' थार्मोमिटारजों चेक खामै माने बेबायदिनो दावाइ जाबाय थाबाय ओमफ्राय हरसेथ' माने मोजां उन्दुनो हायासै ओमफ्राय फुंनिफ्राय माने बाङाय मोजां दायो आरो बहुद खिनि माने
मोजाङानो मोनलांबाय आरो फुङाव सिखारनानैबो बिराद खर' गोलोर गोलोर मोनबाय थादोंमोन ओमफ्राय खाम सान जानानै आरो दावाइ जाबावबाय दावाइ जाखांनायनि उनावसो दायो माने मोजां मोनदों ओमफ्राय दायो माने गगाया दोङो एकदम गगा मिया गगा गैयामोन दिनैनिफ्रायनो आरो बाङाय गगा स्टार्ट जादों मिथिया मा जागोन स' आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंनो सानो नोंथांमोनाबो गावबा गाव सेफटिखौ गावनो लाखिदो न'निफ्राय दा ओंखारसै आरो ओंखारबाबो मास्क लानानै ओंखारदो आंथ' माने मिया बहुत खिनि हया बाजार खामहैखाबाय माने जों ओंखारला होननानैनो सानखादों दायो माने बहुत दिनसो ओंखारथ'ला जोङो एकदम बहुत माने दायो हसायदो बेयाव बे आंकोल आन्टिखौ नुनानै माने एकदम गिनाय मोनबाय जोंबो ओंखारथ'ला दायो स' आङो दिनैनि भिडिअखौ बेसाङावनो दिनसै आं बे खुरांखौनो बुंनो थाखाय आङो भिडिअखौ बनायनाय जानायमोन एकदम देहा थिग गैया आहाबो माने देहा होनो बारा आंबो इदि थिग मोनाखै दुरबल मोनबाय थादों साननैसो थाबावनोसै बिनि उनाव जुदि हामाबा ओरैनो लोमजानायाथ' गैया टेम्पारेचार चेक खालामनायमोन दायो बहुत खमायबाय दायो 96 98 बेबायदि जाबाय थादों मियाथ' पुरा माने 106 आव दङमोन बेबायदि आरो दै फुङाव चेक खालामनायमोन ओमफ्राय स' दा आङो बेसाङावनो दिनैनि भिडिअखौ दिननोसै स' नोंथांमोनाबो थादो मोजाङै हाबो थानाय स' बाय बाय